ओरैबायदि हाखादों नै जम्मा बाबा जि हानांगौ हाखाबायहाय आयौ नै गारियाबो सिजोब्बाय जाना खोबनायाबो जा ओरैबायदि दै अखा हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ जोंबो मोजाङै दङ आरोना इसोरनि अननायाव दासान्दि नैबे ओंख्रिखौ मा होननानै बुङो लोगोफोर अननानै प्लिज खोन्थादो आंथ' सिंग्रि होननानैसो मिथियो आरोना बेखौ नाजों संनो नागिरदों आरोना लोगोफोर आङो माने मैथा बायदिनो मोनजायो आरोना बेखौ माने मैथानिफ्रायबो साबसिनसो मोनजानाय बायदि मोनो आरो आं नाजों संनो नागिरदों आं नाबो एवबाय दं आं फारसेथिंजाय बाहेरायावनो अर सुनानै माने अराव संनाया गोथावसिन जायो नालाय माने बाहेरनि बनजों संनाया गोथावसिन जायो नालाय बेखायनो आरोना लोगोफोर बेनिफ्राय सायनानै लाग्रोनोसै आं थाब-थाबनो एवनायखौथ' आं दिन्थिबाय थानो हाला आरोना लोगोफोर एवनायखौ ना एवनायफोरखौ आं जेबो दिन्थिनो हालिया आंनियाव मोनसे आइडिया फैदों आरोना माने आंना ओंखाम आग्लायनाय बिराद थाबाय थायो सानफ्रामबो नै ओंखाम आग्लायनाय ना लोगोफोर आं ओंखाम आग्लायनायखौ कुरकुरि बानायनो नागिरदों आरोना बे ओंखाम गोजांखौ गारनो नाङा न'आवनो कुरकुरि मेथाइ बानायनानै जानो हागोन आरोना लोगोफोर नै आं दायो नैबे मिक्सार लानोसै एसे ग्राइन्ड खालामना लानोसै आरोना बेखौ बेयाव लखबनानै लानोसै आङो नै मिक्साराव आं लखबनानै लाबाय ओमफ्राय दैखौ बाराद्राय नङा आरोना एसेल' बांद्राय होबा आरो लाव-लावद्राय जागोन नालाय बेखायनो एसे होना होबाय आङो बेनिखौ ग्राइन्ड खालामना नै आं ग्राइन्ड खालामनानै लाबाय बेफोरबायदि खालामनानै लाबाय आरोना लोगोफोर दायो आं नैबे खुरैयाव बोस्लायनानै लानोसै बेयाव आं दायो होगोन एसे संख्रै बेनिफ्राय होगोन बेसन सामसे होबाय आरोना बेनिफ्राय मेगि मस्ला दंमोन आरोना मेगि मस्लाबो होजायो बेनिफ्राय गैयाबा गैया जेबो नङा बेनिफ्राय फानलु गुन्दै एसे होबाय आरोना मोजां लगायना लानोसै लोगोफोर बेखौ आं लोगोफोर बेखौ दानिया प्लास्टिकआव सोनानै लानोसै आं नायबाय थादो माबायदि सोगोन आङो नै लोगोफोर मेगि पेकेटाव सोना लानोसै आरोना आं मेगि पेकेटाव सोना लानोसै जियानो पेकेटबानो जायो ना सोना लाबानो जाबाय ओमफ्राय बेखौ बेयाव खाथेनानै लानोसै आरोना खाथेनानै लानोसै रबटजों खाथेनानै लाबाय बेनिफ्राय बेखौ हानोसै आं बेयाव हानानै नै थावाबो गुदुं जाखाबाय आंनिया नैयाव फानलु एवखान्दा दंमोन आरोना बे फानलु बेगर दङ नै बेखौ साफा खालामना लायासै आं भिडिअआबो जेबो नङा जायखिजाया एवनोसै आरोना लोगोफोर नायनांबायल' थादो नै लोगोफोर बेखौ हास'ना लानोसै दायो एसे मोजां जाबाय दायो बेलथाय जासिगोन ना लाइटजों फुरलाला नुदोंबो जानो हागौ माने खाथिसिनाव नै बांसिन कालारिं जादों आरोना थाब-थाबनो एवना लानोसै आरोना लोगोफोर बोखांनानै लाग्रोनोसै आङो माथो बुंबावनो आरोना नै भिडिअखौबो थाब-थाब बनायनो होनबाबो हाया फिसाजो आरो मबाइल नायनो बिबाय दङ होनबाबो थाब-थाबनो बनायनोसै आरोना आं थाब-थाबनो सावनानै थाब-थाबनो बोखांना लानोसै माथो खालामनो आरोना बेनो जाबाय जोंनि लकेल कुरकुरि होनदो आरोना दायो जों मोनसे खुरैयाव लानोसैलाय नै फानलु गुन्दै एसे
बिनिफ्राय गरम मस्ला लानांगौमोन दा आंना गरम मस्लायानो जोबना थाबाय नै एसेल' दंमोन पत्ता गैया आं नायस'नाखैनोमोन थेवबो जाबाय आरोना ओमफ्राय जाबाय आरोना संख्रि होबा होजासिगोन एसे दहायनो होखाबायलाय बारा होआबो जासिगोन जाबाय आरो ओमफ्राय दुन्दिया पाउडार होबानो जासिगोन आरो दुन्दिया पाउडार होबाबो जायो मेगि मस्ला होबाबो जायो आंना जोबथ्रुजोबनानै दङ थेवबो बेखिनिखौनो होनानै होनोसै आरोना आं बेयाव मिक्स खालाम मा गोसोम गोसोम नुखारलाय नैबेयाव माने आं लगायनोसै आरोना ओइ मोनसे कुरकुरि जाबाय आरोना लकेल कुरकुरि आरोना जोंनि खोनादों नोंथांमोनहा टेस्टि जाला खोनादों टेस्टि दा फिसाजोआबो नै फुंनि जाग्रोबाय आरोना बियो दा आं सावनायखौनो जाखांबाय बेबो माने मोनस्लाबनोनो होआ ओरैबायदि डिस्टार्ब माने जानो थाखाय ओमफ्राय जाहोग्रोबाय माने टिभि लगायना दोनदोंमोन ना हारलानो बेनिखायनो आं माने भइस होनांगौ गोनां जाहैबाय आरोना